है आं नांगोल होखागोनलै मानो होगोन नांगोलाय जायखि जेन लागि दा जेन आं नांगोलनो होगोन ट्रेक्टरनो मानो होआ आं आजि 17 बोसोरावनो होखायाखै ट्रेक्टरनि प्रमद बर' सारखौ जों मोजां मोनाखै बिनि थाखायनो जों होआ जेबो खामानि मावाखै नोंसिनि जायगायाव जेबो खामानि मावाखै गैया जेबो होआखै लामा दालां गैया जेबो गैया खिन्थु 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै बुङो बिसोरो ओरैनोसो बुंफ्लायोसो गासिबो मावनाय माने जोंना हाग्रामा सार मावजोबनाय নাঙলত দিম নাঙ্গলত কিয় দিব নাঙলিটো আমাৰ ওচৰৰ হয় ইয়াকে দিম আৰু কাটি ট্ৰেক্টৰত কিয় নিদিব ট্ৰেক্টৰটো নাহে ইয়াত আহে নে এইবাৰ ইয়াৰ কাৰণে নিদিব হাগ্ৰামাनो হरगोन नांगोलाव होगोन नोंजों हाग्रामानो मानो नांगोलाव होगोन होमबा बिनि होबा सोरनि होनो बेयावथ' रावबो गैयाना ट्रेक्टरनि मानथो बेखौनो जों मिथिया आं ट्रेक्टरखौ सिनाया सिनाया बेजों खुनु कानेक्सन गैया दब्लाय सिलारिखौ सिनाया आं थाङाबो मिथियाबो आंना सिदासो जों हाग्रामाखौ जों उन्दैनिफ्राय मिथिखायो मिथिबाय আমি আৰু কাক দিম আৰু ভাইটি আমি এই বাইদেউকে দিম আৰু ট্ৰেক্টৰত কিয় নিদিব ট্ৰেক্টৰ মানে আমাৰ হাগ্ৰামা ছাৰকে দিম ট্ৰেক্টৰত কিয় নিদিব ট্ৰেক্টৰক মানে ট্ৰেক্টৰো বেয়া নহয় ভাল আৰু এতিয়া আৰু আমাৰ ওচৰৰ মানুহ এইটো আৰু মইতো একোৱে পোৱা নাই একো পোৱা নাই মই নাঙলতে দিম আৰু একো পোৱা নাই আৰু ইমান মোৰ একে একাউণ্ট বনালো কিবা বনালো নাই একো নহ'ল মোৰ जा हाग्रामा सार दंना हाग्रामा सारनो होगोन मानो होगोन हाग्रामा बे जायोबा जोंहा मोजां जायो मोजां जायो ट्रेक्टराव गैया जेबो मावाखै बिसोर खामानि जेबो मावा मोजां मोनथारा नोंसोरो मोजां मोना जेबो डेभेलप खालामना होआखैथ' जेबो आवगायाखै सौलि मेदामनो होगोन सौलि मेदाम मानो होगोन बे मोजां खामानि मावगोन बिनि थाखाय जों होगोन ट्रेक्टरनि प्रमद बर' सारखौ जों मोजां मोनाखै बिनि थाखायनो जों होआ जेबो खामानि मावाखै नोंसिनि जायगायाव जेबो खामानि मावाखै गैया जेबो होआखै लामा दालां गैया जेबो गैया खिन्थु 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै बुङो बिसोरो ओरैनोसो बुंफ्लायोसो गासिबो मावनाय माने जोंना हाग्रामा सार मावजोबनाय गासिबो नुनाय माने बिसोर जेबो मावाखै মিটিং করে আলো তোমার বাড়ি এই আইসক্রিম বেঁচে আছো কাক দিবে ভোট ভোট তো নাঙ্গলকে দিয়ে প্রতিবারে কেন দিবেন নাঙ্গলে ভোট নাঙ্গলকে দিই নাঙ্গল দিলে মেলা সুবিধা আছে কাম কাজ করা যায় সব সুবিধা আছে ট্রাক্টরে কেন দিবেন না একশো ভোট দিই না কেন না দেয় একশো ভোট দিলে কাম কাজ না উলায় আরো অশান্তি আরম্ভ হয়